जाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जों दायो मोनसे जायगायाव फैदोंलाय मोनसे स्कुलनि खामानि लानानै माने जोंना सारा बे सासे आरो नै सासे दंबावो जोङो जयै फैबाय मोनसे जायगायाव बेरायनो खारना जाहैबाय जे अफिसाव जोङो फैदोंमोन बेनि सारा दैट मिन्स अफिसारा दासो फैगासिनो दङ 1 घन्टा बा 1.5 घन्टासो लेट जागोन होननानै बुंनायखाय जोङो ओरै क'क्राझार मा जायगा होनो सार बेखौ नायगाव क'क्राझार नायगावथिं जों दसे फैबाय आरोखि एकदमबारे साल बिफां गोजा ओमफ्राय बेयावनो लाखिबाय गारिखौ एसे गोजान थांबावला मोजां मोनबासोमोन बेयो बेबायदि जाबाय आरोखि ना जोङो दसे बाव टाइम पास खालामफैबाय अबावथ' थांबावनो टाउनावबो थाङाखिसै ओरैनो बेयाव बिफां गोजाखाय एसे थान्दा खालामनो फैबाय आरोखि थ' नोंथांमोना खोन्थानोसै आङो भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरो मा रोखोम मोनफैखो सार फैनानै जायगाखौ जायगायाथ' बिफां दं हिसाबै मोजां ना गुसु मोजां थान्दा बारहावाफ्रा मोजां आरो आच्छा सार नोंहालाय आं मोजां मोनाखैलै बे गासिबो साल बिफां बारि गोजा जाजोब्बाय आरो बेनोथ' बे जायगायाव मानो लाखिफैखो बियो माने बे जायगायावसो लाखिनानै दोनफैबाय बियो खमसे खम एसे मोजां जायगायाव लांदोब्ला सार अननानै बेनिफ्राय साबसिन जायगाफोर दं नामा जोंथ' फैफेरा जाहैबाय थ' मोजां जायगाया एसे बेरायनो थ' अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नोंथांमोननोथ' देखायखाबाय आङो नै जोंनि सारखौ सासे देखायबावनि आच्छा सार मोनसे बाथ्रा एसे अननानै खोन्थानायसाय हनै बेनो सोंदो बैनाव नोंनावसो नोंनिफ्रायसो मिथिनो लुबैदों सार नों सासे गाहाय फोरोंगिरि हिसाबै आं जेबो रिप्लाइ होआ जेबो रिप्लाइ होआलायनो हाबाब माखौ खेबखौनो भिडिअ लाखो नोंलाय आं जेबो रिप्लाइ होआ आं लामाखौ एसे मोजां मोननानै खेबनो माने सार खोथाया बेनो जाहैबाय ला भिडिअ खालामैनो बुंसै माने मानसियानो सुबुं हारियानो संसारनि समायनायखौ मिथिगौब्ला बानायनो रोंगौब्ला बे सोरगोआव थानाय इसोरा मा रोखोम समायनासिन खालामगोन नोंनि मथेब्ला एसे सार खोन्थानायसै नोंनि मोन्दांथिजों आरोखि ना आङो बेखौ खोन्थानो हानाय नङा माने आं हानाय नङा माने आं मानो हानाय नङा जाखो सार ओरैबायदि ना माने आं सारनाव सोंदोंमोन जे सुबुं हारियानो बे बुहुमावहाय एसेबां समायना रमायना खालामनो रोंगौब्ला अब्ला बे सोरगोआव थानाय इसोरा मा रोखोम खालामगोन समायना रमायनाखौ बे हायासो होनदों थ' बेबायदि मोनसे मोन्दांथिया जोंनि गोसोआव फैयो आरोखि ना मानसियानो जुदि एसेबां समायना रमायनाखौ नागिरोब्ला बुजियोब्ला मिथियोब्ला अब्ला बे इसोराथ' अरायबो जोंनि थाखाय ना साबसिन हामसिनखौ नागिरग्रा साबसिन हामसिनखौ लुबैग्रा बे इसोरखा आरोखि होमब्ला आं बेखौनो सानदों बे इसोरा जोंनि थाखाय बा नोंथांनि थाखाय बिराद मोजां जिनिसफोरखौ बानायनानै दोनदों जायखौ जोङो माब्लाबा ना मोनसे बेबादि टेस्टिमनि खोनायो सोरबाबा सोरगोआव ना लांनानै दिन्थिहैजालायनाय बिदि टेस्टिमनि खोनायो थ' बिथांमोननि खुगानिफ्राय खोनानो मोनो सोरगोआ ओरैबायदि समायना ना बेबायदिखौ दिनै जोङो खोनानो मोनो नुनो मोनो आरोखि थ' बेखौनो आंबो मिजिंथिदों फिल खालामदों आरोखि ना मानसियानो संसारावनो ओरैबायदि समायना रमायना खालामोब्ला अब्ला बे इसोरनि रायजोआव माबायदि समायना रमायनासिन जासिनगोन आरोखि ना ओरैफोरबायदि बेखौ जोङो फिल खालामनो हायो मोनदांनो हायो आरोखि थ' मिजिंथिदों सोरगोआव सहैयाखैब्लाबो बे सोरगोआ ओरैबायदि समायना रमायना आरोखि जों सुबुं हारिनि थाखाय जागोन जायफ्रा बे इसोरखौ खुलुमनानै बेनि रायजोआव सहैगोन ना बेनि रायजोआव हाबहैनो हागोन आरोखि बिथांमोननि थाखाय ओरैबायदि मोनसे खाफाल गोनां जागोन बै समाव आरोखि
अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बे जायगायाव फैनानै नोंथांमोनजों बेखौनो आङो शेयार खालामबाय आसा खालामो नोंथांमोनाबो आंनि बे गुसुं ब्लग भिडिअनि गेजेरजों माबा मोनसे ना सोलोंनाय मोन्दांथि बेफोरबायदि सफैदों गोसोफ्राव दा आं नोंथांमोननो माखासे सिनारिफोर दिन्थिबावनि दिनै बेबायदि जायगा बियो बाहालपुर 17 किल'मिटार बेबायदि गारि रायलायबाय सानैजों बिराद मोजां रायलायगासिनो दं बिसोरो आচ্ছা एखे कुइसनखौनो सोंफिनसै सार अननानै एसे खोन्थाहरनायसै माने बेनोमोन मानसियानो जुदि बुहुमाव थांनानै थानायाव समायना रमायनाखौ बानायनो रोंगौब्ला खालामदोंब्ला बे सोरगोआव थानाय इसोरा मा रोखोम खालामबावगोन नोंनि मोन्दांथिजों एसे बुंनायसै इसोरनि बाथ्राखौ सानोबाथ' बिराद गोथौ बाइबेलावबो बुंखादों थारमाने इसोरनि साननायखौ रावबो जों मानसिया मोनदांस'वा राइट दा बेखौ जोङो नायोब्ला इसोरा बे संसारखौ जेरैबायदि समायना सोरजिदों बेनिख्रुइ जों सोरगोआव सहैयोब्ला बे साबसिन समायनायखौ जों मोनगोन राइट नंगौ इसोरा जोंनि थाखाय बे बुहुमनिख्रुइ साबसिन सोरगोखौ सोरजिनानै दङ नंगौ सानसे जों बयबो सहैगोन मोनसे जोंहा आसा दङ बेनोसै आरो नंगौ सारा बिराद मोजां एक्सप्लेनेसन होबाय नंगौ बे ओरैबायदि मोनदांस'नो हायै माने बुंस'नो हायै बेबायदि जायो आरोखि ना बा खोन्था बा एक्सप्लेनेसन होनो हायै बेफोरबायदि आरोखि सोरगोनि समायनायखौ बेथ' नंखागौखा सारा मा रोखोम जिरायदों एकदमबारे जोंखौ लाबोनानै बेबायदि जायगायाव दोनफैथारबाय बियो नै गावहा एसे हारां हाथाय जायगायाव जिरायनानै नै आरो रोखोम लेक्सार मारिफोर बिफाङाबो ओरैबायदि दालाय दुलाय सुंख्रांजोबखाबावदोंलै नै सालाथ' बियो सालखा साल बिफां बियो माबादिनि एकदम थाल्ला गायो आरोखि थ' जों जेब्ला उन्दैमोन गोदो उन्दैयाव जोंनि जायगायावबो बिराद साल बिफां मोनोमोन आरोखि हाग्रा खाथियावहाय ओमफ्राय बे सालनि बिगुरा ओरैबायदि मोजां अर जोङोमोन आरोखि ओमफ्राय बे सालनि बिगुरनि हाथ'फ्लाजोंनो जोंनि बर' गामियाव थानाय जोंनि बिमाफ्रा थुरसि लथा ओरैबायदि मोजां मानजियोमोन जोंलायथारोमोन आरोखि ना माने बिराद दुफु जालायलायोमोन आरोखि साल बिगुरनि हाथ'फ्लाफ्रा साफा दुफु जालायलायोमोन आरो ख्रिस्ट'नियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नोंथांमोननिसिम बे गुसुं ब्लग भिडिअखौनो आं बेयावनो लाबोनानै दोनफैबाय थ' आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय बयनिसिमबो साबायखर बावनानै दिनैनि गुसुं ब्लग भिडिअखौ बेयावनो दोनबाय गोजोन्थों बाय